साफात थानाय थादों दुलाराय साफात थानाय थादों Guys, welcome. Positive Sunitization, welcome. Positive Sunitization, welcome. Durai berusaha apa tanah itu? Durai berusaha apa tanah itu? So long live. So long live. So long live. Durai berusaha apa nih? Positive Sunitization, welcome. Durai berusaha apa nih? Positive Sunitization, welcome. So long live. So long live. Durai berusaha apa tanah itu? Durai berusaha apa tanah itu? Sampai Sembohoi, Epsoni Mauti, mereka bitamana bitam langsami hari ini melakukan bitam tadi mengibar. जों मिथिगौ गोग्गो सोलोंथाइजों सुबुंनि सानस्रिया गेवलांसारो गोब्राब नाजानायजों जाफुंसार हाबा सानस्रिया गेवलांसारो गोब्राब नाजानायजों जाफुंसार हाबा मावनो हायो गोग्गो सोलोंथाइ गोग्गो देहानि गेजेरजों हारि आरो हादोरनि जौगानाया हारियावहाय मोनसे बेसर मोनसे बैसोनि अबस्थायाव सफैबाय दा 22 बोसोर दिनै जानो थांगासिनो दङ 22 बोसोरा बारबायलांबाय आरो 22 बोसोर बैसोआव आगान सुरबाय दा बेनि इयुन गोलाव जिउ थांनानै थानायनि थाखाय जोङो दान्दिसे स्ल'गान होनि दुलाराय साफात थानाय थादों दुलाराय साफात थानाय थादों So long live, so long live, so long live, so long live, so long live. Positive, Sunitization, welcome. Positive Sunitization, welcome. Positive Sunitization, welcome. Durai berusaha apa tanah itu? Durai berusaha
खालामनाय थादों बयनिसिमबो साबायखर बावबाय दिनैनि 22 जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै आफादनि गोथार फैफिलाखौ बरायनाय हाबाफारि बेखौ मावफुंनानै होनो थाखाय बिदिनो दख'रा दौराय बर' फरायसा आफादनि मानबोराय आफादगिरि सुबिलाल दैमारि बिथांखौ फैफिला बरायनाय हाबाफारिखौ मावफुंनो खावलायबाय आरो बिथांखौ बरायनो थाखाय दख'रा आफादनिनो लोगो आफादगिरि खेजेन नार्जारि क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।